फ्रेंड्स बरायबाय बड' Gr.IV अफिसियेल इउटुब चेनेलाव आसा खालामो गासैबो मोजाङै दङ। SLRC ADRE नोंथांमोननि 32,000 भेकेन्सिनि आपडेटखौ फिन खनसेबाव लाबोदों जेराव जोंहा एडुकेशन लेभेलाव थागोन। स' एग्रिकालचार हेल्थ PNRD होम एन्ड बेनिफ्राय ग्रेड 4 पस्टनि सायाव डिसकास खालामगोन आरो बे एग्जामा स' थाबैनो जानांगौ आरो लोगोसे नोंथांमोना अक्ट'बर लास्ट उइकआव मोनगोन बायदि गोबां बाथ्रा खोनागासिनो दङ। बेनो जाबाय ADRE 2.0। स' बेनिफ्राय भेकेन्सिया एसे माइनास जाबाय दा बबे माइनास जाखो बेनि एसे आपडेट लाबोदों आसा खालाम नोंथांमोना भिडिअखौ नायजोबगोन जोबजासिम आरो हानाय एसेबां लाइक कमेन्ट्स आरो जायफ्रा चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामना ला साख्रिनि आपडेट मोनबाय थागोन आरो लोगोसे गोदान गभर्नमेन्ट स्किम्सनि बागैबो नोंथांमोना बड' Gr.IV इउटुब चेनेलावहाय मोननो हागोन। स' बिदिब्ला जोङो माखासे आपडेटखौ नायगोन SLRCनिखौहाय बेनो जाबाय ADRE नोंथांमोननि फैनो गोनां ग्रेड 3 आरो ग्रेड 4। स' दायो लोगोफोर जों फैबाय आसामनि पर्टेलाव एन्ड बेयाव फैनाय लोगो लोगो नोंथांमोना ग्रेड 3 आरो ग्रेड 4 बेयावनो नोंथांमोनाहाय एप्लाइ खालामनो हागोन। स' बिनि नोंथांमोननि मिनिमाम क्वालिफिकेसन होनोब्ला स' बिनि जाबाय क्लास 8 पास अके एन्ड बेनिफ्राय नोंथांमोना डिग्री फार्स्ट लेभेलसिम नोंथांमोना बे पस्टआव हायो बेनो जाबाय नोंथांमोनाथ' मिथिखागौ क्लास 8 पास माने नोंथांमोना ग्रेड 4 एप्लाइ खालामनो हागोन आरो 10 पासआबो ग्रेड 4 आव खालामनो हागोन एन्ड डिग्री पासआ खालि ग्रेड 3 आवल' खालामनो हायो। बे जाबाय अफिसियेल गाइडलाइन्स। बेनिफ्राय नोंथांमोननि फैनो गोनां भेकेन्सिया मायाव फैगोन जों गासैबो डिटेल्सखौ नायसै दानिया एन्ड बेनिफ्राय दानिया माखासे पस्टआ माइनास जाबाय। दा बबे पस्टआ माइनास जागोन मानिफ्राय माइनास जागोन बेखौ नोंथांमोनजों शेयार खालामगोन जाहाथे नोंथांमोना डिटेल्सखौहाय मोनग्रोखायो अके। स' बिदिब्ला जों थांनाय फै मोनसे अफिसियेल आपडेटखौ जोङो नायगोन। बे जाबाय जोंहा मोनसे अफिसियेल आपडेटमोन जेराव माखासे डिटेल्सआ दङमोन 1 लाखनि जबनि आन्दाराव जे माखासे टेन्टेटिभ भेकेन्सिस होदोंमोन जेराव 32,000। स' बेयाव ओरैबायदि माइनास जासिगोन नोंथांमोननि पस्टआ फार्स्टआवनो नैबे जाबाय हम। थ' बे हमाव नोंथांमोननि पस्टआ फैखाबाय बेनो जाबाय आसाम पुलिस। दा बेयाव 4,000 दंमोन नाथाय आसाम पुलिसाव जोंहा 5,500नि बारा फैबाय। स' बे 32निफ्राय नोंथांमोना 5,563 भेकेन्सिया स' बिनिफ्राय माइनास जाबोसिगोन अके एन्ड बेयाव स' नोंथांमोना आरोबाव नैबे नाम्बार 3आव पस्टआ ओरैबायदि फैगोन बेयाव नोंथांमोना जायफ्रा टेट क्वालिफाइ जाना दङ स' नोंथांमोननि थाखाय भेकेन्सिया नै 10,000नि बारा दङ। स' नोंथांमोना नैबे नाम्बार 3आव टिचिं स्टाफ आरो नन टिचिं स्टाफ मोनगोन जेराव एडुकेशन लेभेलाव स' नोंथांमोना 10,000नि बारा पस्टआ मोनदों आरो बेबो थाबैनो ओंखारगोन एन्ड बेनिफ्राय नाम्बार 4आ जाबाय PNRDनि सायाव भेकेन्सि मोनगोन बेनो जाबाय 1,176 भेकेन्सिस दङ। स' नोंथांमोना ब्लक लेभेलाव स' मिथिखागौ जे PNRDनि आन्दाराव नोंथांमोना पन्चायतनि आन्दाराव साख्रि मोनगोन एन्ड ग्रेड 3 एक्सट्रा दं पस्टआ बेनो जाबाय जोंहा 7,000नि बारा दङ ग्रेड 3आव। स' बे ग्रेड 3आव गुबुन गुबुन पस्टआ थागोन जेरै एग्रिकालचार APDCL गोबां रोखोमनि बेयाव नोंथांमोना ग्रेड 3 पस्टआ मोनगोन एन्ड हेल्थआवबो दङ। स' हेल्थआवबो गोबां जानो गोनां एग्जाम दङमोन दा बिनि एग्जामा दासिमबो जायाखै। गोबां मेडिकेल कलेजाव नोंथांमोना एप्लाइ खालामदोंमोन आरो बेनि एग्जामा दासिमबो कन्डाक्ट जायाखै आरो बे हाबफासिगोन SLRCआव एबा ADREआव हाबफासिगोन नोंथांमोना बेवहाय 5,000 पस्टखौ नोंथांमोना बेवहाय मोननो हादों हेल्थनि आन्दाराव स' नोंथांमोना मोनदों एन्ड बेनिफ्राय ग्रेड 4 एक्सट्रा फैबावगोन बेनो जाबाय ADREनि आन्दारावनो ग्रेड 4आ 4,939 पस्टआ बेयाव दङ। स' नोंथांमोना गासैखौबो लानानै 32,000नि बारा मोनदोंमोन नाथाय स' 32,000नि एसे खमायसिगोन मानोना आसाम पुलिसआ पस्टआ फैखाबाय नालाय स' नोंथांमोना मिथिखाबाय आरो एक्सट्रा स' एक्सट्रा ADRE होनोबा चिफ मिनिस्टारा बुंदोंमोन 15,000ल' फैगोन होननानै अके। स' 15,000खौ लायोब्ला स' अब्ला मा जागोन नैबे नाम्बार 3आ नोंथांमोना एडुकेशन लाइनावहाय बेखौ लाथ'नाय नङा मानोना बिनि थाखाय एक्सट्रा एग्जाम कन्डाक्ट खालामनो हागौ बेनो जाबाय टेट क्वालिफाइ जानायफोरनि थाखाय एक्सट्रा स्पेसियेल टेट कन्डाक्ट खालामनो हागौ जेराव आसाम स्टेटनि टेट जानो हागौ थ' बेखायनो एक्सट्रा 15,000खौहाय ADREआव बेवहाय सोसननाय जादों होननानै थ' चिफ मिनिस्टारा ADREनि बाथ्राखौ बुंगासिनो दङ 15,000 आरो बे 15,000आ स' नोंथांमोनाहाय नैबे लास्ट उइक स' अक्ट'बराव जानायनि चान्सआ दङ मानोना थ' बिथाङा बुंदोंमोन मिडियानि गेजेरजों लाथारोबा अक्ट'बर लास्टसिम लागोन होननानै स' बेखायनो अक्ट'बर लास्ट उइकआव नोंथांमोना 20 अक्ट'बर उनावहाय मोननो चान्सआ दङ स' बेखौ जों लानो हायो एक्सपेक्टेड टेट लानो हायो। दा जियानो जा नोंथांमोना थाबैनो मोनसिगोन जेबो नार्भास जानाङा जास्ट नोंथांमोना फकास खालामबाय था बाथ्रा जाबाय एग्जामखौ कन्डाक्ट खालामगोन सेबा थ' एग्जामखौ नोंथांमोननिखौ कन्डाक्ट खालामगोन सेबाया एन्ड बेनिफ्राय एग्जाम फिसनि बाथ्रा गोबां कमेन्ट्स थ' एग्जाम फिसआ जायफ्रा सिगाङाव एग्जाम फिस होननानै एप्लाइ खालामखादोंमोन नोंथांमोना फ्रियावनो खालामनो मोनगोन बायदि जाना दङ आरो जायफ्रा फ्रेश केन्डिडेट नोंथांमोनाथ' एग्जाम फिसखौहाय पे खालामखानांगोन बेनो जाबाय ग्रेड 3आव 250 आरो ग्रेड 4आव नोंथांमोना 150 पे खालामनांगोन। स' बेनोमोन नोंथांमोना जाहाथे बयबो बुजिबाय बेनो जाबाय ADREनि नोंथांमोननि माखासे रिफारेन्स आपडेट आसा खालामो नोंथांमोना मोजां मोनदोंबा लाइक खालामगोन आरो जायफ्रा चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामनानै नोंथांमोनाबो लानो हागोन।